চিমো চাম্পা বিসি তাই চাম্পা বাড়ি হিনজাগো অর প্রায় 1-1.5 কিলোমিটার লামা ও আইং বসকাঙ্গো চিনি কাছে বক্স কালবার দমনে আম পড়া বাই থাঙ্কা তারপর গাড়ি বুফাইমানিয়া বাইক সাইকেল আমটি ফাইনা কোনো কন্ডিশন করি পারেন বড় রক তাই গানা গিনি যত নুখনা যত লাमा ল্যান্ডস্लाइडिंग थांबाय खा ओंखाय आगे जे लामा तमने आम पुजो लामा करि खाताबाय एकदम चिकन सारा जों थांबायसु गमरक बरक आमसेनि बर' रिहका जों तिनरो फाइसक बायखा चिनि आमसेनि लिडार जितेन ताइ चिनि चेयारमैन भाइस चेयारमैन तंफायो ताइ जों और एक्चुअली मो बेलाय पेरिटी कंडीशन जे त जों वान सगि मैया आसाय मैया अम हाकिनतु चिनि थानाय थाका के आगे कोन समम हायनियाखौ ताकले अरन डैम रो जतो बाय थांबाय खा गमनो बेलाय पेथेटिक एक्चुअली जों गमनो सरकार बाय कक सालायो चिनि एसडीएम डीसीएम रबे अलरेडी कक साका ताइ डब्ल्यूएस ताइ अर कम कारेन्ट पिलार रबो बायथिं थांबायखा ओंखाय हुक रक बेलाय नष्ट होङै थांबायखा माने कक सानाका चिनि माने एसेट जे प्रपार्टी तमनि अमरक अलरेडी डैमेज थांबायखा नक रक तो जतन साइमन टिप्रास एरिया नक तो बमहाय गोबांमा नक रक लैंडस्लाइडिंग बायखा गमरक अलरेडी तहसीलदार रिपोर्ट रखबायखा ताबो ओंखाय अबनो जों बायखा ताइबो एक्जिक्यूट खायै दाखि बनो कम्पनसेशन रिमान अबनो जों तिनि बिजिट खायना फाइले माने ओंखाय मतो टिप्रासानि एरिया तो जरक जतन सिबो जों तो फाइनेंशियली बेलाय वीक गजराव बायखा ताइबो गोबां जों कम्पनसेशन रिमान गा माल मातर खतिं बायखा आमसायो गमरनो तैनो जों दिन नायना फाइलेखा एबा नुबो नुखा गरो प्राय इहामन 1.5 किलोमीटर मतो लामा बेलाय कुसु अम चाम्पा बिसिनि बिसिङाव चाम्पा बारि अबनो अम चिनि लास्ट मोटामोटी पाइथाकसिमनो खबजाबि दङ मुरा एकदम 4 नम्बर वार्ड ओंखाय गोबां माजागा अराय सिमिनिया गोबां माजागानो क्षयक्षति चिनि 12 टाकार जला निनि ताफाने बदे बेलबारि आदि ब्लक ताइ जम्पो जत जागन तिरपाल जत क्षति जेहेतु दंमनिबा जोंमो दाखिनो डीएम एसडीएम आसुगै जों बन बाहायके कम्पनसेशन जिमान जों बगिनो तिनि मेन इंस्पेक्शन कर नग रंग कयटा रक तो देल खति रंग नायदि नक तो किसे बिहा जतन खतिं बायखा किन्तु फुल डैमेज रक दङ जागो प्राय 6-7टा फुल डैमेज दङ गब कयेकटा पारा सिमि सबो गोबांमा पारा टकामन दङ गम जस्ट अ जागा सिमि प्राय 6-7टा जों फुल डैमेज मान नुखाम हायता गमन दाखि बाहायके रिजल्व खायमान कम्पनसेशन रिमान अबन जों तिनि मानाय खामानि खालाम